खुलुमबाय स्टुडिअ दं आं राकेश रामसियारि बे समाव उफ्रा बिसायख'थि थामहिनबा सिडली बिधान सभायाव जानो गोनां जे उफ्रा बिसायख'थि आरो बे बिसायख'थिखौ लानानै रबिराम नार्जारिया रोखा बाथ्रा बुंथिदों। बिथां रबिराम नार्जारि बिथाङा बुंदों जे फैबाय थानाय जे जानो गोनां सिडली बिधान सभायाव जानो गोनां जे उफ्रा बिसायख'थि बे बिसायख'थियाव BPF राजखान्थि हानजाया हारसिंनो गेलेगोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां रबिराम नार्जारिया। सिडली बाई इलेक्शনৰ কাৰণে BPF দলৰ পৰা অংশগ্ৰহণ কৰাটো সেইটো অনিবাৰ্য। बिथाङा बुंदों जे रायजो राजाफोरासो डिसाइड खालामगोन थामहिनबा रायजो राजाफोरासो जे बे बिसायख'थियाव जोंखौ अनगोन बा थामहिनबा रायजो राजाफोरा बे समाव बिथांमोनखौ जे सायख'ना लागोन ना लाया बेखौ फैबाय थानाय समावसो मिन्थिगोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां रबिराम नार्जारिया। बे समाव बिसायख'थि गेलेनायनि गुबै थांखियानो जादों मा जे राजखान्थि दोलोखौ गावबा गाव राजखान्थि दोलोखौ मजबुत थामहिनबा बिथांमोना गोख्रोङै दं बेखौ फोरमायथि होनो थाखाय बिसायख'थियाव बा बिसायख'थि गेलेनाया गोनांथि दं होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां रबिराम नार्जारिया। আমাৰ ভোটাৰসকলক আমি আশ্বাস দিব লাগিব যে আমি এটা দল হিচাপে শক্তিশালী হিচাপে ইয়াত যুঁজ দিছোঁ আৰু আমাৰ দলীয় প্ৰাৰ্থীক জিকাবৰ কাৰণে কাম কৰাটো আমাৰ চবৰে দায়িত্ব। आरो बे बिसायख'थियाव सोर देरहागोन थामहिनबा सोरनो बा सोरजों बांसिन दं रायजो राजाफोरा बेखौ मोनथिगोन रायजो राजाफोरासो फोरमायना होगोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां रबिराम नार्जारिया। आरो बेनि अनगायै बिथाङा रोखा खालामदों जे बे समाव गावनि दोलोखौ थामहिनबा BPF राजखान्थि हानजाखौ गोख्रों खालामनो थाखाय आरो गावबा गाव दोलोखौ मजबुत आरो गोख्रों दिन्थिनो थाखाय बिसायख'थि गेलेनाया गोनांथि दं होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां रबिराम नार्जारिया। आरो बिथाङा रोखा खालामदों जे फैबाय थानाय जे जानो गोनां जे उफ्रा बिसायख'थि बे बिसायख'थियाव BPF राजखान्थि हानजायाबो बाहागो लागोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां रबिराम नार्जारिया। आरो बे बाथ्राखौ लानानैनो बिथाङा रोखा खालामदों जे रायजो राजाफोरासो भटार्सफोरासो बबे राजखान्थि दोलोखौ बे समाव रायजो राजाफोरा सायख'गोन बे रायजो राजाफोरा अनगोन बेखौ फैबाय थानाय समावसो मोनथिगोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां रबिराम नार्जारिया। आरो बे समाव दोलोखौ गोख्रों खालामनो थाखाय थामहिनबा दोलोनि खामानि मावनायखौ एक्टिभिटि थामहिनबा बिनि थासारिखौ माबायदि आरो दोलोखौ गोख्रों दिन्थिनो थाखाय बे समाव बिसायख'थि गेलेगोना रोखा होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां रबिराम नार्जारिया। आरो बेनि अनगायैबो बिथाङा रोखा खालामना होदों जे फैबाय थानाय उफ्रा बिसायख'थि बे बिसायख'थियाव हारसिंनो गेलेगोन थामहिनबा बिसायख'थि गेलेगोन होननानै बाथ्रा बुंदों। नाथाय बे समाव बिथाङा रोखा खालामाखै सोर बायदि बिजाथि आरो सोर बिथांमोननि थाखाय सिडली बिधान सभायाव बिजाथि जागोन बे बिजाथिनि जानायनि बाथ्राखौ बिथाङा बुंथियाखै। नाथाय बे समाव सावरायनायनि गेजेरजों बिजाथि होगोन आरो बिजाथि होनानै सिडली बिधान सभायाव बिसायख'थि गेलेगोन होननानै रोखा बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों। পলিটিকেল পাৰ্টি হিচাপে প্ৰত্যেক ইলেকশ্যনটো পাৰ্টিবিলাকৰ কাৰণে ইম্পৰ্টেণ্ট হয় আৰু ইম্পৰ্টেণ্ট যিটো বিষয়ৰ ওপৰত আৰোপ কৰা হয় বা গুৰুত্ব আপুনি হিচাপে লৈছে তাৰ ওপৰত আপুনি যদি অংশগ্ৰহণ কৰিবৰ কাৰণে চিন্তা চৰ্চা কৰিছে বা সিদ্ধান্ত ল'ব তেনে ক্ষেত্ৰত চবে নিজে নিজে সফলতাৰে কাম কৰিবৰ কাৰণে আৰু এই যুদ্ধখনত বিজয় সাব্যস্ত কৰিবৰ কাৰণে নীতি গ্ৰহণ কৰাটো দল আৰু দলৰ নেতা কৰ্মীসকলৰ চবৰে দায়িত্ব। সিডলী বাই ইলেকশ্যনৰ কাৰণে BPF দলৰ পৰা অংশগ্ৰহণ কৰাটো সেইটো অনিবাৰ্য। আমি এই নিৰ্বাচনত ফলাফল ৰাইজে কি দিয়ে কি নিদিয়ে সেইটো পিছৰ কথা, কিন্তু ৰাইজৰ ওচৰত আমি যাবই লাগিব। আমাৰ ভোটাৰসকলক আমি আশ্বাস দিব লাগিব যে আমি এটা দল হিচাপে শক্তিশালী হিচাপে ইয়াত যুঁজ দিছোঁ আৰু আমাৰ দলীয় প্ৰাৰ্থীক জিকাবৰ কাৰণে কাম কৰাটো আমাৰ চবৰে দায়িত্ব। দলীয় কৰ্মী দলৰ নেতা সমৰ্থনকাৰী ৰাইজ সাধাৰণ ভোটাৰ ৰাইজ চবৰে লগত একেলগে কাম কৰি আমাৰ প্ৰাৰ্থী যাকে নাকি আমি থিয় নকৰাও কিয় সেই মানুহজনক জিকাবৰ কাৰণে আমি কাম কৰিম সিদ্ধান্ত ল'ম। এতিয়ালৈকে যদিও দলীয় মজিয়াত ফাইনেল সিদ্ধান্ত লোৱা নাই কিন্তু অচিৰে লোৱা হ'ব মই সেইখিনি আপোনালোকক জনাব পাৰোঁ। गथ' गैजायै जरा हौवा हिन्जावसाफोरनो हमिय'पेथिक फाहामथायनि गेजेरजों गथ' जोनोम मोनहोदों डक्टर भुबनेश्वर बर्मनआ
नोंगौ बेरगावनि हमिय'पेथिक डक्टर भुबनेश्वर बर्मननि बाख्नायजाथाव हाबाफारि गोदान जोलैनि गथ' गैजायै जरा हौवा हिन्जावसाफोरनो हमिय'पेथिक फाहामथायनि गेजेरजों गोबां सुबुंफोरखौ गथ' जोनोम मोनहोदों डक्टर भुबनेश्वर बर्मना अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय बेरगावनि डक्टर भुबनेश्वर बर्मना थांनाय 2006 मायथाइनिफ्रायनो सावस्रिनि बिथिङाव हमिय'पेथिक आदबजों गोबां सिबिथाय होबोनानै गोदान जोलैनि गथ' गैजायै जरा